लागाव देन्जार बारखाबाय बारा दिनै हले बारहुंखा जाखागोन। माइफ्रानो मावग्लुंजोब्बाय नै नायदो, जोमैफ्रा फुरा गोसोम दारखि दारखि जाजोब्बाय। गय बिफांफ्रा मावग्लुंजोब्बाय नै, माइ बिलाइफ्राबो देबलाजोब्बाय। अखा हाबाय दिनै हले जागोन, बारहुंखा जागोन। मावसिजोब्बाय दिनै नै नायदो, दिनैनि बायदि बार बाराखै खिन्थु नायदो हनै जोमैया माबायदि गोसोम जाफबजोब्बाय। गय बिफाङाथ' बायखागोन दिनै जोंना नुखानाय। नायदो अखाबो हाबावबायसो नै लागाव, दिनै हले जारला दङ। नायदो माबायदि गोसोम जाजोब्बाय। हैस, जा बार बारबोगासिनो दङ नायदो, गय बिफांफ्रानो सिमब्रेखौलायनाय बायहां बायहां मावजोब्बाय नै, जोमैया गोसोम दाखिजोब्बाय।